TIPRA mothani Sebuk Khlainairogbo TF haikeba TIPRA Employee Federationni puila bisi Pungma rogoi haste baksa eknong simna amju khobja borgathala amjubo osalno Palaikha pandanti Khlainairogbo IS Nitokuma Deborma हामबाय सिनि ताकुब मेडिया नो जों अजराव ननमान मानि बागै जों गायावबो तिप्रा मथा पार्टीनि कायसा बेदे कर्मचारी TEF तिप्रा एमप्लॉय फेडरेशन तिनि फर्स्ट फाउंडेशन डे आबनो जों तिनि ऑब्जर्व खालाय दङ शुद्ध अरसिमिया जत्त सारा तिरुपुरा जत्त जागानो सिनि TEF ऑब्जर्वेशन खालाय दङ नौनि बखाकी रगो बाक्सा कर्मचारी नि बखाकी रगो सुग्या नुखुं रगो अनेक न सुबा सुखाय दङ बसखां सालगो बन्दै हायरक तांबो तांरक दंनाय नङै सिनि तांबो तांखा अबनंनाय जों जे एक बोसोरनि जे फालायमाव जों नुखुङाव गरै तिनि कर्मचारी बदलनि केबो थैया बरंनि नखर थाङैबो जों बरकनो जा चुकमानि जों याफालायो जों डनेट खालायो जों बसखाङावबो जों तेबो अबनो जों वारखाय लांगानि बागै जों साक खालायनाय निसिनमु आनि सिमुंका आं इन्सपेक्टर अफ स्कुल्स नितकुमार देबबर्मा वार्ड लकेल 2 IS हामबाय थैंक इउ